खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव बे साननैसोआव गिथावना दुंखावनाय गोबां दुंखावनायखौ सहायनो हायैनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउबो खहा जाबाय रायजोआव गोबां गुदुं दुंखावनायनि थाखाय सिराजुल हक मुंनि सुबुङा थैनो गोनां जादों बिथाङा नगावनि उरिया गावनि थागिबिमोन रिपर्टनि बायदिब्ला सिराजुल हकआ गलाफोराव साफात फानथिङोमोन मैयानि सानाव गुदुं दुंखावनायनि गेजेरावबो बिथाङा गलाफोराव साफात फानथिंबाय थादोंमोन बेयावनो गंसे गलायाव साफात फाननो थाखाय हाबनायाव साफातखौ गलादारनो होनाय लोगो लोगोनो हायाव गोग्लैदों जाथायखौ नुनानै खाथि खालानि गोबां सुबुंफोरानो थुबुर जाफैदोंमोन आरो देहा फाहामसालि फारसे लांनो थाखाय 108खौ लेंहरदोंमोन नाथाय 108खौ गोबां लेंहरनायनि उनावबो 108आ नुजाथिफैयाखै जायनि जाहोनाव सिराजुल हकआ थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे 108आ जुदि सम बायदियै नुजाथिफैनायमोनब्ला जानो हागौ सिराजुल हकआ जिउ रैखा मोननो हागौमोन होननानैबो 108नि हेंथा खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदों दि बे खेबावल' 108आ बेबायदि जाथाय खालामाखै बेबायदिनो गोबां जाथायफोराव 108आ नुजाथिफैया आरो बबेयावबा नुजाथिहैयोब्लाबो सम मथे नुजाथिहैया बेनिखायनो 108नि सायाव आसा खालामनो हाया होननानैबो खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव दायनिगिरि नहरुल इस्लामखौ 30 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय क'क्राझार स्पेसियेल कर्टआ उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि हेंथायै दायनिगिरिनि हेंथा राय फोसावबाय थांनाय 2021 मायथाइयावनो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रुपसिगाव पार्ट 1नि थागिबि 24 बोसोर बैसोनि नहरुल इस्लामआ सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 2 रिंगासो समाव उन्दै गथ'सानि न'आव थांनानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमन जायनि बैसोआ 13 निफ्राय 14 बोसोर बैसोनि जिनाहारि खालामनायनि उनाव भिडिअबो सेबखांदोंमोन आरो रावनोबो खोन्थानो नाङा होननानै हुमखि होदोंमोन नाथाय जाथायनि उनाव हिन्जावसानि न'खरनिफ्रा गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआरखौ होदोंमोन बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो साब्रैखौ हमदोंमोन मुंफोरा फारियै नहरुल इस्लाम जुब्बार आली जयनाल आली आरो मुस्ताफिजुर रहमान नायबिजिरनायनि उनाव दायनिगिरि नहरुल इस्लामखौ गुबै दायनिगिरि होननानै फोसावबाय आरो गुबुन साथामा जेबो दाय गैया होननानै फोसावबाय क'क्राझार स्पेसियेल कर्टआ ओजोंहाय दायनिगिरि नहरुल इस्लामखौ पक्स' एक्टनि सिङाव 30 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनांबाय आरो 10,000 रां जुरिमानाखौ होआब्ला 31 बोसोर जोबथेसालियाव थानो नांगोन बेनि अनगायैबो 457 सेक्सननि सिङाव 1 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसे जुरिमानाबो फोनांदों गासै 7 साखि लानायनि उनाव दुथां दायनिगिरि नहरुल इस्लाम जाय 24 बोसोर बैसोनि बेनि हेंथा बे रायखौ होदों क'क्राझार स्पेसियेल कर्टआ गुवाहाटीनि सिलसाखुआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै होस्रांनाय जागासिनो दं नाथाय थागिबि सुबुंफोरखौ होस्रांजानाय सुबुंफोरा गोबां हालाय हाफाय जानो गोनां जानायनि अनगायैबो जायफोर पुलिस बिबानगिरिफोरा इभिक्सन बा होस्रांनायाव बिबान होजादों बिथांमोनाबो मेन्टेलि टर्चार जादों फोरमायथिनो गोनांदि सिलसाख'नि होस्रांनायाव डिउटि मोननाय सासे पुलिस कनस्टेबलआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सिलसाख'आव होस्रांनायाव सानब्रै डिउटि मोनदोंमोन कनस्टेबल गायत्री हाजरिकाया नाथाय बिथाङा होस्रांनायनि डिउटियाव थांनो गोसो गैयामोन जायनि थाखाय होस्रांनायनि डिउटियाव होनो नाङा होननानै गावनिख्रुइ देरसिन पुलिस बिबानगिरिफोरनिसिम गोबां खावलायदोंमोन नाथाय गोबां खावलायनायनि उनावबो बिथांनि खोथाखौ रावबो खोनासङाखैमोन आरो बिथांखौ सिलसाख'आव सानब्रै डिउटि होदोंमोन अब्लाबो बिथाङा डिउटियाव थाङाखैमोन आरो माखासे सान सिगांनिफ्रायनो बिथाङा गोमानानैबो दंमोन गोबां नागिरनायनि उनाव गुवाहाटीयाव बुरलुंबुथुर दैमानि साखाथियाव कनस्टेबल गायत्री हाजरिकानि सेन्देल मबाइल आरो ससमा मोननो हादों बेनि अनगायैबो गांसे सुइसाइड नटबो मोननो हादों नाथाय पुलिसआ बे सुइसाइड नटनि सोमोन्दै फोरमायथिनानै होआखै फोरमायथिनो गोनांदि आसाम पुलिस कनस्टेबल गायत्री हाजरिका बिथाङा गुबैयै नगावनि थागिबिमोन आरो बिथाङा पल्टन बाजार पुलिस स्टेशनाव पस्टिंमोन बिटिआर सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बाक्सानि सालबारि कलेजाव 62थि फोरोंगिरि सान फालिदों जेराव बिटिआरनि 4 फोरोंगिरिफोरनो 2023 मायथाइनि साबसिन फोरोंगिरिनि बान्थाखौ होनाय जादों बान्था मोननो हानाय फोरोंगिरिफोरनि मुङा फारियै डक्टर मायाराम बसुमतारी कान्दारपा कुमार शर्मा बासिराम बसुमतारी आरो निर्मल कुमार बिश्वास बेनि अनगायैबो बिटिआरनि गं 870 फरायसालिफोर जायफोर फरायसालिफोरा गुण उत्सवआव
A+ मोननो हादों बेफोर फरायसालिफोरनोबो बिटिआर सरकारनिफ्राय सार्टिफिकेट होनाय जादों। बिथांमोननि गुन गोनां फोरोंथाइ होनायजों लोगोसे नांथाबनानै गावनि खामानिखौ मावनाय आरो गोदान गोदान सानखांथिजों फोरोंथाइ होनायजों बिटिआरआव सोलोंथाइयाव जौगानाय फैबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। फोरमायथिनो गोनांदि मैयानि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बे खुंनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड 2022-23 खौबो राननानै होनाय जादों। बर' लिटारेचाराव गबिन्द बसुमतारी बिथांनो बान्थाखौ होनाय जादों आरो बर'नि अनगायै गुबुन लिटारेचाराव डक्टर अरुपा पाटंगिया कलिता बिथांनो बान्थाखौ होनाय जादों। बिथांमोननो साफायाव 2 लाख राङै होनायजों लोगोसे मेमेन्ट' आरो साइटेसन होनानै मान बावनाय जादों। फोरमायथिनो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए पनिधर तालुकदार, एम उइलसन हाजदा, रेवरेवा नार्जिहारि आरो गोबां बिबानाव गोनां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। नाथाय फोरोंगिरिनि सानावबो दैदेनगिरिफोरनि राजखान्थि। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव बायदि राव बुंनानै गाग्लोबनाय, जेरै प्रमद बर'आ फेलें सोरखार बायदि बायदि राव बाहायनानै गाग्लोबनायनि सायाव फिननाय होदों प्रमद बर' बिथाङाबो। बिथाङा बुंथिदोंदि हाग्रामा महिलारिनिया गोबां जाफुंसारनायनि जारिमिन गैया। बबेयावबा सेक्रेटारियेट लुदों, बबेयावबा माबा बानायदोंब्ला बेयो गोरोबथाजों फैखानायसो। नाथाय जोंनि सोरखारा बा इउपिपिएल सोरखारा सोलोंथाइनि बेलायाव जेंना थानायफोरखौ लानानै रायज्लायगासिनो दं होननानै बुंथियो आरो लामा बानायनायनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदोंदि बिटिसिनि गासै मानसिफोरानो जुदि पाक्कानि लामाजों थाबायनो लुबैयोब्ला 5,000 कोटि रांनि गोनांथि जाय जाथावना नङा। लामा आरो दालांनि खामानिखौ लासै लासै मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदोंदि आसामनि गिबि मन्थ्रिया गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों 500 किल'मिटारनि गोबां लामा बानायनो थांगासिनो दं। बेनि अनगायैबो लकसभा बिसायख'थिनि बेलायावबो बिथाङा बुंथिबावोदि क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल हिसाबै गेलेनो गोसो दं आरो दरं उदालगुरि लकसभायाव बिजेपिया गेलेगोन होननानै सावरायगासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। 18 बोसोर बारनाय लोगो लोगोनो साफ्रोमबो आइजोफोरनो दानफायाव 1,000 राङै आरो बोसोराव 12,000 राङै होनो थाखाय फोसावदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा फोरमायथिदों दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय गोबां खोथा होबोयो। नाथाय रां हरोबासो आइजोफ्रा गोख्रों जागोन। बे रांजों आइजोफ्रा गोबां खामानिखौ मावनो हागोन। रां हराब्ला गोख्रों जानाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय आइजोफोरनो रां हराबा खोथाया खोथाल' जानानै थागोन। बेनिखायनो साफ्रोमबो आइजोफोरनो 18 बोसोर बारनाय लोगो लोगोनो दानफायाव 1,000 राङै होनो थाखाय फोसावदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा। हिमा दासखौ नेशनेल एन्टि डपिं एजेन्सिया सासपेन्ड खालामबाय। फैगौ एशियान गेम्सआव हिमा दासआ गेलेनो मोननाय नंला। वर्ल्ड एथलेटिक्स एन्टि डपिं WADA नि रुलखौ सिफायनायनि थाखाय हिमा दासखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। वर्ल्ड एथलेटिक्स एन्टि डपिं WADA नि बायदिब्ला गेलेनायनि थाखाय टेस्टिं लानायाव बा इनफरमेसन लानायाव खेबथाम फेलें जायोब्ला रुलखौ सिफायनाय जायो आरो रुलखौ सिफायनायनि थाखायनो हिमा दासखौ सासपेन्ड खालामदों। मैया 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव रायजोनि दाब दाब जायगानि गासै फरायसालिफोराव फोरोंगिरि सानखौ फालिदों। नाथाय फोरोंगिरि सानावनो अल आसाम डिग्री कलेज नन टिचिं इमप्लयिज एस'सिएशना गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों। क'क्राझार जिल्ला दतमानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजनि नन टिचिं एबा मावफारियाफोराबो गावसोरनि दाबिखौ लानानै पेन डाउन खालामनानै अदेबानि खामानि एंगारनानै खुद्रिदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 1 खालाराव रायजोनि गं 33 कलेजफोरखौ सोरखारि खालामनाय जादोंमोन, जेराव सा 297 स्टाफफोर दङ। बेनि मादाव टिउटर फोरोंगिरि आरो नन टिचिं स्टाफफोरनो एपइन्टमेन्ट होदोंमोन। नाथाय कलेजखौ सोरखारि खालामनाय जादोंब्लाबो टिउटर फोरोंगिरि आरो नन टिचिं स्टाफफोरखौ सोरखारि खालामनाय जायाखै बा एपइन्टमेन्ट होआखै, फिक्स पे हिसाबैसो थिसनदों होननानै फोरमायथिदों। टिउटर फोरोंगिरिफोरनो दानफायाव 27,000 रां आरो मावफारियाफोरनो दानफायाव सोरनोबा 12,600, सोरनोबा 10,600 आरो सोरनोबा 8,700 राङै होदों। नाथाय बेल' राङा थोजासे नङा होननानै खुद्रिदों बिथांमोनहा। बेनिखायनो बेफोर कलेजनि मावफारियाफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय अल आसाम डिग्री कलेज नन टिचिं इमप्लयिज एस'सिएशना कलेजनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिनोबो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। नाथाय जेबो राहा लायाखै, जायनि थाखाय 5, 7 आरो 8 अक्ट'आव सानथाम खामानि दोननानै सोमावसारनायनि थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो जेबो उफाय गैयाब्ला खामानिखौ गारनो गोनां जागोन, खामला दिन हाजिरा मावनानै जानो गोनां जागोन। मानोना सानसेयाव
250 300 रां मोननायजोंल' गथ' गथाय आरो नखरखौ नायनो हाया होननानैबो खुद्रिदों बिथांमोनहा। बाक्सा जिल्लायाव फिन मैदेरनि गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों सासे बर' आइजोआ। फोरमायथिनो गोनांदि बाक्सा, अदालगुरि आरो चिरां जिल्लाफोराव गोबां मैदेरनि उदखार, गोलाव समनिफ्रायनो मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा जाबोबाय थादों। जायनि जाहोनाव जोंनि सुबुंफोरा गोबां जिउ खोमानो गोनां जाबोदों। नाथाय सोरखारा दिनैसिमबो मानसि आरो मैदेरनि गेजेरनि दावहाखौ फोजोबनो हायाखै। फिन बाक्सा जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों सासे बर' आइजोआ। थैनाय आइजोनि मुङा मनस्रि बर'। बिथाङा भारत भुटान सिमा बांग्रिंकुसि निसामपुरनिफ्राय मोनानि 9 रिंगासोआव गावनि न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो हाग्रानि मैदेर लोगो मोनदों आरो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायनि थाखाय थैनाय मनस्रि बर'नि नखराव नुजाथिहैदों हाग्रा बिफाननिफ्राय आरो पस्टमर्टेमनि थाखाय मनस्रि बर'नि गोथै देहाखौ मुसलपुरनि देहा फाहामसालियाव दैथायहरदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायनि थाखाय जिउ खोमानांनाय मनस्रि बर'नि नखरनिया सोरखारनि फारसेनिफ्राय जि अनसुंथाइ मोननो गोनां बेखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। खाथियाव फैगौ बिश्वकर्मा फुजा। बिश्वकर्मानि सिगां सिगां नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांनि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। बिश्वकर्मानि थाखाय स्पेसियेल अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो दङ। स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, हट वाटार बथल अदेबानि दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दङब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 16,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायदो नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 20 सेप्तेम्बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर SB बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।